खुलुमबाय लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ नैबे जायगायावनो जिरायनानै आङो नोंथांमोननो दिन्थिलांगोन जोबोद दुखुनि बाथ्रा लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेलाव टाइटेलाव नुबाय जों गामिनि चिरां डिस्ट्रिक्ट बिटिनि होननाय गामिनि आदा प्रेमा इसवारी जाय बिथाङा गोबां समाजाव कन्ट्रिबिउसन होनाय सासे सुबुं गोरों सुबुंमोन दा बिथाङा थैनानै थांबाय बियो माबोरै थैनानै थांखो बेखौ आं जोबनायाव नोंथांमोननो खिन्थागोन दा बेनि सिगां बे बिथाङा समाजाव आंनि मिथिनायनिफ्राय समाजाव बेसेबां माबायदि कन्ट्रिबिउसन एबा बिहोमा होनाय दङ दा गिबियावनो जोङो बुंनांगोन बिथाङा आर'नाइ साइन्स कलेजनि बिथाङा भाइस प्रिन्सिपालमोन आरो बेजों लोगोसे बिथाङा BoNSUनि सेन्ट्रेल बडिनि इडुकेसन सेक्रेटारिमोन आरो बेजों लोगोसे बिथाङा गाव बेक्तिहानो मोनसे प्राइभेट स्कुल दङमोन लाइमुथि होननाय एरिया लाइमुथि एरियाखौहाय डेभेलप खालामनो थाखाय बिथाङा नैबे अनुस्थान एबा स्कुलखौ फरायसालिखौ गायसननानै होदोंमोन आरो बियो मोजाङैनो सोलिबाय थादोंमोन आरो बेजों लोगोसे बिथाङा धोरोमनि बिथिङावबो एरियायाव गोबां बेबायदिनो जोहोलाव सिख्लाफोरखौ थुलुंगानायजों लोगोसे गोबां बेबायदिनो धोरोमनि खामानिबो मावो आरो बिथाङा बयजोंबो फ्रि एन्ड फ्रांक बयजोंबो रायलायग्रा सुबुंमोन बेखौ जोङो मिथिगौ गामिनि हिसाबैहाय आरो बेजों लोगोसे बिथाङा सिगांहाय गोबां बेबायदिनो स्कुल्सफोरावहाय फोरोंगिरि हिसाबै मावनायजों गोबां बेबायदिनो सार्भिस होबोदों समाजखौ सिबिबोदों आरो गामियावबो माखासे बेबायदिनो क्लास 9, 10 मेट्रिक स्टुडेन्ट्सफोरनि थाखाय गोबां बेबायदिनो साइन्स मेथामेटिक्सनि टिउसनफोर होनानै गोबां बेबायदिनो फरायसाफोरखौहाय थुलुंगा होबोदों एबा सोलोंनायावहाय हेफाजाब होबोदों दा बे बिथाङा दिनै थैनानै थांबाय दा बेनिखायनो बेयो मोनसे जोंनि थाखाय समाजनि थाखाय आरो हारिनि थाखाय गिदिर मोनसे खहा बिग लस फर द बर' ससाइटि अब्ला नोंथांमोना नायलांदो स्पटआव दिनैहाय बे बिथांनि माबायदि बिदाय होदों माबायदि मानसिफोर जमा जादों बेसेबां इमोसनेल जादों न'खराव जोबोद दुखुनि बाथ्रा अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अब्ला लोगोफोर आङो दा सफैबाय जायगायाव स्पटआवहाय बे लेट प्रेमा इसवारी आदानि न'आवहाय दा नै गामिनि आरो जाथि बाहागिफोरा ज' जानानै दा खृष्टाननि नेम बादियै बेबायदिनो बाक्सु बानायनाय आरो क्रुस बानायनाय बेफोरखौहाय बानायगासिनो दङ बे जाहैबाय क्रुस नैबे जाहैबाय डेट अफ बार्थनो माने 16 नभेम्बर 1986 आव जोनोम नामाथ' बेनो नै लेट प्रेमा इसवारी दा बाक्सुआ जाबाय रेडि बेनिफ्राय दा बाक्सुखौ लाबोबाय नै बेखौ सिथ्लायाव दोनसिगोन बेनिफ्राय बेयाव दोननानै गोथै सहखौ बेयाव सोनानै माखासे बिनाय हाबाफारि आर'जजोंहाय खृष्टाननि नेम बादियै बेनि गोथै सहखौ बिदाय होगोन बे समाव नोंथांमोना नुबाय गोबां सुबुंफोर बेयाव जमा जाबाय फैगासिनो दं बयबो बेनि गोथै सहखौ नायस्रानो होनानै फैदों बेनि फबनायाव बाहागो लानो होनानै फैदों बेनि माखासे स्टुडेन्टसफोर फोरोंगिरि लोगोफोर आरो सोरबा गावनि मावलायग्रा कलिग्सफोर बेबायदि आरो जोबोद दुखु लोगोफोर दा जेरैथिंबो गाबख्रावनाय मेगनाव मोदैखौ जों नुगासिनो दङ मा खालामनो अबथिरा जिउ बे खम बैसोआवनो Prema Iswary थांनानै दङ नामा नोंनि फसंथानाय समबादि आरो बोथोर बायदि बे समाव माखासे हाबाफारि जोब्बाय लोगोफोर बे समाव बिदाय लास्रानाय सम बेनि उनाव बाक्सुखौ होथेसिगोन दा बिदाय लास्रानाय सम जोबोद दुखुनि बाथ्रा आरो बयनिख्रुइ दुखुसिन बाथ्राया बे लोगोफोर बिथां आदा प्रेमाहा माने फिसा गथ' सासे थालांबाय फिसाजो बोसोरसे आरो 3 मासल' बैसो जादोंमोन दा बेनिफ्राय दुखुसिन आरो मा दंबावो लोगोफोर जोबोद दुखु
बे समाव बाक्सुखौ दोथेबाय दोथेखांनायनि उनाव दा बेखौहाय लांनानै हाखर जावनानै दोनखानाय हाखरावहाय बेखौहाय बाननानै लानानै फबहैसिगोन। अब्ला बेखिनियावनो फबनायनि सम एबा बिदाय लोगोफोर दा हा हरस्रानाय होननानै बुङो दा आंबो हा हरसिगोन आंनि आखाइजों आदा प्रेमानि थाखाय रेस्ट इन पिस आदा। जोबनायावहाय जोबोद दुखुजों बिदाय लाबाय स्टुडेन्टसफोरा आदा प्रेमानि बिमा आयंखौहाय जोबोद दुखु। दानिया जोबनायाव लोगोफोर बे बिथाङा माबोरै हरखाब थैखो बेनि जाहोनखौ एक्जेक्टलि जोङो मिथिया नाथाय जाथाया माबोरै जाया बेखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन। मैयानि दिनावहाय बिथाङा लाइमुथि एरियायाव गावहा स्कुल दं एबा क'क्राझारावहाय कलेज दं बेफोराव मावनाय हिसाबैहाय बिथाङा हरै लाइमुथियाव बांसिन थायोमोन एबा क'क्राझाराव थायोमोन। जोंनि नैबे बिटिनियाव बांद्राय थायामोन आरो बिथाङा गावनि फेमिलिखौ लानानै हरैनो थायोमोन। बेनिफ्राय गावनि बिसि एबा गथ'आ गावनि असे न' एबा बिमा बिफानि न'आवहाय फैदोंमोन जाहैबाय बेयाव दंफैयोमोन। बेनिफ्राय बेखौहाय बिथाङा लांनो फैदोंमोन। बे लांनो फैनायाव बिथाङा सर्टकाट लामा लादोंमोन जेरै देवस्रि टु बिटिनि रड आं जेखौ दाखालि नोंथांमोननो खिन्थादों बे लामाजों बिथाङा फैबाय थानाय समावनो 12थानि एसे उनाव सानजौफु समावहाय दा बबेनिफ्राय सिल्ला फैखो सिल्लाया बे बेरेजों माबानानै बेरेखौ फोसिनानै होलांनाय बेफोरखौ नोंथांमोना मिथियो जानो हागौ। दा सिल्लाया फैनानै बेरे फोसिनानै गालांनाया नैबे प्रेमा आदा प्रेमानि मोदोमाव गोग्लायो एबा बेखौहाय जोफबमो आरो जोनानैहाय बे दैलामबारि खिनियावहाय बेयो बेबायदिनो नारा नाथा गारि सालायथाबनायाव बाइकजों फैदोंमोन नालाय सालायथाबनायावहाय बिथाङा बेबायदिनो समावहाय गोग्लायदोंनो आरो सिखांदों आरो गोग्लायदों बेबायदिनो खेबथामसो गोग्लायदोंनो आरो जायगायावनो एसे सेन्सलेसबो जादों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बेनिफ्राय बिथांनि बे अबस्थाखौहाय सासे सुबुङा नुनानै खबर हरबाय न'खराव आरो न'खरनिफ्राय थांनानै लायबाय बाइकआवहाय खुनुरुखुम थिखांनानै लाबोनानै बिथांखौहाय बेबायदिनो न'आवहाय माखासे मुलिफोर इन्जेक्सन होदोंमोन जाहैबाय। बेनिफ्राय बियो मोजां अबस्थायाव फैबायमोन होनना बुंदों राखांबायमोन होनना बुंदों। बेनिफ्राय बिथांखौहाय हस्पिटालथ' लाङासै आमथेखायावहाय दाबसे फार्मासियाव लांदोंमोननो लांनानैहाय दा बिथांखौहाय मोजां खालामनानै न'आव लाबोफिनदोंमोन। लाबोनानै बेबायदिनो मोनानि समावहाय बेबायदिनो फार्मासिस्टआ बुंहरनाय बायदि माने सालाइनखौ देहा राखांनायनि थाखाय होबावनायावहाय माने होबावनायनि उनाव बेबायदिनो बोरैबा माने सिरियास जालांनानै हरखाबै हरनि 12थानि एसे उनावहाय माने जेब्ला लांफिननो नागिरो 12था बायदि हरावहाय हस्पिटालाव लांनो नागिरनायावहाय लामा ससेयावनो बिथाङा जिउ गोमादों होननानै मिथिनो मोन्दों आरो बेनिफ्राय बे अबस्था।